गायनायनि जाउनावहाय जोंनि बर' रायजो राजा आरो दाखालि अनजलि दैमारि जे बिथांखौ रावबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मिथियालासे दोनहैनाय जाबाय दा बिथांखौ हगारनायनि सायावहाय मा सावरायलायनाय जाखो बेखौबो रावबो रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिया दा नोंथाङा बेनि सायाव मा बुङो दिनै आं गिबियावनो साफ्रोम बिटिआरनि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम दिनै जोंहा इउपिपिएलनि 6थि जोनोम सान बे जोनोम सानाव आं बयनिसिमबो इउपिपिएलनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो अरायसम इउपिपिएलआ गोजोरै जोरनानै थाथों बेनि थाखाय आफा इसोरनियाव आङो आर'ज गाबबाय दा जे नोंथांमोना कुइसन खालामदों बे कुइसनखौ माने आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथाङा सासे एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथांखौ बबेयाव दोनदों बबेयाव मादों बेखौ दासिमबो बेनि सोमोन्दै जोङो रायलायनायाव बाहागो लानाय जायाखै बा जोङो इउपिपिएल दोलोआ दासिमबो केबिनेट जिरायनानै बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जाथ'वाखै आरो सावरायदोंबाबो बेयाव आङो लोब्बा गैया आं आइजो दोलोनि हिसाबै आं बेयाव रायलायनायाव गैया बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो माने क्लियारै खोन्थानो हानाय नङा बेखिनि जोबथि सारायावनो दाबो दङ नोंथाङा बेनि सायाव सासे इउपिपिएलनि जानानै नोंथाङा मा लुबैयो नोंथांनि सायाव रायजो राजाफ्रा जेरै बिथांखौ हगारजानो लुबैदों जोंबो लुबैयो माने जों माब्लाबाबो साना जे आंबो सासे इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो आफा इसोरनिसिमबो आं बेखौनो आर'ज गाबगोन जे बिथांनि देहा सोलेर मोजाङैनो लाखिथों आफा इसोरा आरो लोगोसे बिथाङा थाबैनो गनांगौ बेखौ जोङो आं एसे सिगाङावबो मोनसे मिडियायाव आं बिथांखौ बख'नायनि थाखाय आं बुंदोंमोन आं दिनैबो बिथांखौ गजानो लुबैयो दे थाबैनो फैनानै जोंनि बर'नि थाखाय खामानि मावनांगौ बिथाङा गोबाव सम बर'निनो खामानि मावबोबाय बर' जाथिनि गावखौनो बावसोमबाय बेबायदि हिसाबै जोङो लुबैदों जे बिथाङा थाबैनो गनांगौ बेखौ आंबो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौ लुबैयो आच्चा बायद' मोनसे मा हिसाबै दा CWCआवहाय फैबाय थानाय जे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेयावहाय इउपिपिएल हिसाबै मोनबेसे जायगायाव टिकेट होनायनि रायलायनाय बायदि जादों जोंथ' बिटिसिनि इलेक्सनखौ होनदों ना बे जे इलेक्सन जानो थांगासिनो बिटिसिआथ' मोननै नङा होमबा एसेम्बलि जे इलेक्सन थांगासिनो दङ आसाम एसेम्बलियाबो मोननै जागोन आरो जोंना बिटिसिआवबो मोननै नङा होमबा काउन्सिलनि थाखायबो मोननै बेयाव जोङो बिटिसिनियावबो जोङो इउपिपिएलआ होगोन मोननैबो आरो माबायावबो एसेम्बलियावबो जोङो आसाम एसेम्बलियावबो मोननैखौबो जोङो होगोन होननानै थांखि लादों दा फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल हिसाबै ओरैनो टिकेटखौ मोनबेसे होगोन बायदि आसा बायदि फैगौ समाव आरो इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलआथ' होगोन जोङो इउपिपिएल पार्टिया जिहेथु जोङो रेजिस्टार पार्टि हिसाबै जोंहा 40था आरो दायो जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै 60था जानो हागौ बै समहालागै दा बोसोरब्रै दंबावो बेखौ एसे उनाव बुंजागोन नामा आं बेखौ सानदों आरो बोसोरब्रै दंबावोथ' सम दङ मानो होनबा जोङो पार्टि हिसाबै जोंहाथ' 40थाखौथ' होखागोन आरो जोङो बेखौ जोंथ' थांखि लागागोन जोंथ' माब्लाबाबो रावबो पार्टिया जोङो इसिखिनिल' होगोन होननानै बुंनाय नङा होमबा बेखायनो जोंहा गोबां सम दंबावो बोसोरब्रै बे बोसोरब्रैयाव मिथिगोन नोंथांमोनहा बयबो मिथिनो हागोन मेडाम जोबथा कुइसन दा बे हिसाबैहाय दानि जे उफ्रा बिसायख'थि जोंनि बिटिसिआवहाय बे हिसाबै बिजेपिआबो जुदि नुजाथि होयोब्ला इउपिपिएल मा खालामगोन रायलायनायनि गेजेरजों जागोन मानो होनबा जोङो बिजेपि आरो इउपिपिएल आरो जिएसपि जों मोनथाम दोलोजोंनो मोनसे सरकार दागासिनो दङ सरकारखौ सालायगासिनो दङ बिटिसिआव बेबायदि हिसाबै जोङो रायलायनायनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनाय जागोन आरो लास्ट कुइसन गायसनथाय सान फालिबाय 6 बोसोराव आगान सुरबाय दा इयुननि समावहाय मा हाबा मावनायनि बिथांखि लादों जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो रायजोनि दिनै इउपिपिएल दल माने रायजोनि दल बेबायदि हिसाबै जोङो आबादारिफोरखौ बांसिन जोङो हेफाजाब होनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ बांसिन नायनो थाखाय जोङो इउपिपिएल दोलोआ आगान सुरदों जे जोंहा बयबो गावनि मोन्थायखौ मोननांगौ हिसाबै जों नांबोदों नाङै जोङो 6 बोसोर जाबाय 6 बोसोराव दिनै जोङो
सरकारखौबो दानो हाबाय बेबायदि हिसाबै जोङो दायो सरकार दानानै 6 मास जाबाय बे 6 मासाव जोङो गोबां खामानिबो मावगासिनो दङ जेरै जोंहा अन्त्योदयानि खामानि मावदों बा जोङो सोरबाया रेशन कार्ड गैया रेशन कार्डनि खामानि मावगासिनो दङ प्राइमारि लेभेल BCDC लेभेलाव आरो सोरहाबा बिदिनो जब कार्ड गैया जब कार्डनि खामानि मावगासिनो दङ साफ्रोमबो सुबुङानो मावनानै मोनजानांगौनि थाखाय दिनै जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथां जोंनि UPPLनि आफादगिरि बिथाङा दिनै गोरिब दुखियाखौ बांसिन नायनो होननानै जेरैबायदि आगान सुरदों बेबायदिनो खामानि मावलांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोरावबो जोङो नाजालांबाय थागोन रायजो राजा आइ आफाया जुदि अराय जोंखौनो लुबैयोबा आरो नेक्स्टआवबो जोङो बेनिफ्राय साबसिन आरो मावलांबाय थानो बयखौबो समान मोनथाय होनो थाखाय जोङो आगान सुरदों स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय मा बिथांखि थागोन आइजोफोरनि थाखाय जोङो दायो गोबां खामानि मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जेरैबायदि जोङो रायजो राजानो प्रतिश्रुति होदों थिग बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन मानो होनबा जोंहा 6 मासल' जादों सरकार दानाया दा बेयाव जोङो गोबां मानसिया गुनु जालायगासिनो दङ मानो होनबा दासिमबो होआखै मायाखै होननानै सोरबाया सानदों नाथाय जोङो सम दङ जोङो बानायलांगासिनो दङ जोङो मा खालामबा जों मोजां जागोन रायजो राजानो थाखा फैसा होबा जागोन ना जों प्रेक्टिकेलि बिथांमोननो अमा दाउ फिसिनाय जि दानाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों बानाय होनाया मोजां जागोन नैबेखौ लानानै जोङो रायलायगासिनो दङ सेन्ट्रेलाव सावरायगासिनो दङ बेखायनो जोङो हानायमानिखौ जों आइजोफोरखौ गाव गावनि न'खरावनो दानाय लुनायखौ जाहाथे खालामलाङो जोङो बाहेरानि साप्लाइफोरखौ बन्द खालामनो हायो बिनि थाखाय आङो नै रिसेन्टलि गोदानै दाजानाय EM हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि बिथांजोंबो सावरायनाय जाबाय बिथाङा खोथा होदों जे आइजोफोरनो जेरैबायदि खोथा होनाय जादों थिग बेबायदिनो जोङो खामानि मावलांगोन होननानै बिथाङा नै दाखालिसो आंनि सिगाङाव खोथा होदों बेखायनो आङो साफ्रोमबो आइजो माहारिफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जे जोंहा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जों बेबायदि मावलांनो होननानै आगान सुरगासिनो दङ मोननाय मोनैखौ लानानै दुखु जानो नाङा मानो होनबा साफ्रोमबो जुदि थिखादार जानो ओंखारोब्ला साफ्रोमबो जुदि कन्ट्राक्टर जानो ओंखारोब्ला सोर समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन नङा होमबा दा बेखायनो आं साफ्रोमबो आइजो माहारिखौ खावलायनो लुबैदों न'आव थानानैनो गावनि प्राइमारियावनो थानानै गावनि ब्लकआवनो थानानै जाहाथे रायजो राजानि थाखाय मोजां सिन्था खालामो आं बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे मोजाङै खामानि मावलाङो रायजो राजा आइ आफाया मा मोनदों मा मोनाखै सोरहाबा न' मोनाखै सोरहाबा रेशन कार्ड गैया सोरहाबा जब कार्ड गैया नै बेफोरखौ जाहाथे BCDC लेभेलाव जाहाथे मावफुंनानै होयो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो रायजो राजाखौ